मिनिस्टार सिनी बिप्लव देव आसुगुयै जत तिप्रासा 12 लाख तिप्रासानि बखानो सबायै ककराक कैसावो सिनी तिप्रासारक ताई तिप्रालेन सानलियानो बल्लाके बखातो खुनाखा दिन लोगो नखांकै सिनी तिप्रासारकनि खाबलाके थैजाका जे नेता रक्तो जों हामजागै खाबाय थैबाय हामजागै याकबाय जों जत बरक सापर्ट खायमानि बिसिंतै स्टेट एसेम्बली ओ हमानि परे सिरिंगाय बरक कक थाइसेपनो सायाकरै सिनि तिप्रालेन दिमाननो पगै थांमानि बागै तिप्रासारक आपुरो नुगै बलायके खा हामजाका आइसे किन्तु जों बुबाग्रानो नासिक नायदे जेपुरो बुबाग्रा कांग्रेस त्रिपुरानि बो प्रेसिडेंट तंमानि PCC प्रेसिडेंट त्रिपुरानि इंगि तंपुरो बोनो सेंटर नि होते आपुरो जनरल सेक्रेटरी कांग्रेस नि फालेरियो बो एस जनरल सेक्रेटरी इंगि सिनि बुबाग्रानो सावो नों NRC एबा नेशनल सिटीजन्स ऑफ रजिस्टर्ड नो जे सुप्रीम कोर्ट नों बोनो पिटिशन खायो फाइल केस खायका ओ जे NRC नो नों रसाय नाहादि ने बुबाग्रानि थानि प्रेसार सपायो जेपुरो प्रेसिडेंट तंगसिनि त्रिपुरानि आबो रक्तो नुकमानि परे बुबाग्रा कोन फानो वान सुजा करे 2 मिनिट बाय आ पार्टीनो रिफाइन हुए लाथि हुए बो किंतु सिनि दफानि बागे बासा नै हने जत्त किछु या करे बो सिंगे बाक्सा हायो ता खुकै बुकुक्सो बुबाग्रानि आ सैक्रिफाइस नो जों पगैमाया जे कांग्रेस बुबाग्रा तंपुरो 3% vote shares no बुबाग्रा जेपुरो प्रेसिडेंट का 21% अर्थात 21% vote share बतलां थांगा आ कांग्रेस नि लीडर शक्तिनि सिनि टिडि एडिसिओबो काइसेपनो सीट मानिया सिनि IPF जे तिप्रालेनि कक सानाय दफानि कक सावनै सानाय रक बरबो काइसेपनो सीट मानलिया तावनि बागै अता फराक साइमानखा बुबाग्रा सिमिसे सिंनो मथांनाय बुबाग्रा न कारे कोनो नेता कोनो लीडर ताई केबो मथाङै मानलिया आबोनि बागै जत्त जागा सिनि तिप्रासारक ताबो मानदायं तंमाहाय निनी साब्रुमो निनी खुवायो निनी सिन्नावो निनी मोहनपुरो निनी कांचनपुरो निनी जत्त जागावनो ताबुक तिप्रासारक थानचां तिप्रासानि बिरमानि कक तिप्रासानि दुखुनि कक तिप्रासानि दसानि कक थाङै साइका आगिसिनि खरां बसक जरा तंमाने आगरतला से पारंगमानिया सिनि तिप्रासानि खरां ए आगरतला पारंगना नाखिनो दगा सवै खावै तनजागो सिनि अ खरां न किंतु बुबाग्रानि खरां आगरतलानि दगानो सिमि सबाय गलिया पुरा इन्डियानि दगानो सबाय मानि बिसिंतै लंडन पर्यंत बुबाग्रानि खरां सिनि तिप्रासानि बागै तिप्रासानि हामक्रानि बागै तिप्रासानि जे सातक जाक तंमानि अ ककना थाङै बुबाग्रा साइका बलायके जोंबिनि बागै खाकाहाम जानगो हायनो हाय बुबाग्रा सिनि हाव किफिल फिनाय जों बनो हामजागो बलायखिनो तामनि इंका बिनि जत्त किसु तंथक साथक न बिनि जत्त किसु बिनि सैक्रिफाइस खायमानि बिसिङो बताबुक सिनि दफानो मथांनाय हनै जत्त किसु याकारि फाइ दङ ताकुक्तै बुकुक सं गोबां मानसिनि लिडार्स रक ताबुक नेशनल पार्टी ओ थानानि बागै प्रश्न दिनै दङ नेशनल पार्टी रक कुनु दिनो निनि हानि बागै निनि दफानि बागै निनि तिप्रासानि बागै कुनु दिनो कक सागलाक जों साइमानो 2018 जेपुरो इलेक्शन पाइमानि परे सरकार फर्म खायका निनि 2019 सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नै दसराम बारिओ गोबां मानसिनि तिप्रासारक ओ हावो कुबुनि हानि बर रक्न सिटीजनशिप रनानि नै बिल पास खायका सेंटारो जेपुरो जों आ ककनो तिसावै जों आंदोलन खाय दङ तियासार हायरक बरक जोंनो नासिगै मोनैयै कगु ताकुक्तै बुकुक सं नर गोबां मानु खोना आ ककजाक मानि बागै तामंखा गुली रक पर्यंत साइ यां खाक्लाबनि पावै आयां खाक्लाबो सगयो ताकुक्तै बुकुक सं ए गुली पामानि परे हस्पिटाल जेपुरो थांगुरो एम्बुलेंस नि गारि ओइ बरक न बु ताकुक्तै बुकुक सं ओ ककरकनो मुइतु मांखाय जों तिप्रासारक बखावो बिनिबो यगो हायसे सिनि तिप्रासानि जेपुरो कक थायैखाय सिनि तिप्रासानि जेपुरो जों आंदोलन खायखांखाय सेंटरनि बरक सिनि कक तो खनैया किंतु बुबाग्रा हायमानि परे बुबाग्रानि लीडरशिपनि परे तिनि तामंखा
সেন্টার নি বড় রক পর্যন্ত সিনি গ্রেটার টিপ্রালেনি কক থাইনো পার্লামেন্ট থিনিতি সাকা হাইসি তাকতে বুকুক সং aboni bagina sung buba grana blaika hamai maru bini leadership by simita sung muthang saknai aboni bagai sung jotto sini tiprasa bosong rokno tini koi horna musungu buba grani o thansani mariwo norok tai 5 mas tai 5 mas jorate jotto kisu norok ni musung marok no yakare buba grano logirena ni bagai koi jawo ani tai ulokok sanai kebang ma tongo aboni bagai ang tini om sukok sawino norok na haino